हेलौ लोगोफोर फै जों बयबो गावबा गाव बर' हारिनि जायखिजाया गासै चेनेलखौनो साबस्क्राइब खालामदों। साबस्क्राइब खालामनायाव जेबो फैसानि दरखार गैया। जास्ट साबस्क्राइब खालाम, बयबो हेफाजाब होलाय बर'जों बर' गासिबो साबस्क्राइब खालाम। बेदिनो आंबो साबस्क्राइब खालामजोब्बाय गासैनिखौबो। आरो दंबावो साबस्क्राइब खालामनो गोनां आरो बेफोरखौबो गासिखौबो साबस्क्राइब खालामजोबनांगोन। उनाव नोंथांमोनाबो आंनि बर' बिफा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो रायजोफोर।